दिनैनि समाव कार्बि आंलंआव मा जाहोननि थाखाय सोमावसारनाय जाखो दिनैनि समाव कार्बि आंलंआव कार्बि सुबुंफोरनि सानै मा जाहोनाव जिउ जोबनो गोनां जाखो बेखौ बयबो दिनैनि समाव मोनथिगौ मख'नांगोन दि कार्बि सुबुंफोरा कार्बि आंलंआव पिजिआर आरो भिजिआरआव गोबां ट्राइबेल नङै सुबुंफोरा कार्बि नङै सुबुंफोरा एबा अना असमिया सुबुंफोरा बे समाव दखल खालामनानै आयेननि बेरेखायै न' बां लुनानै दं बेखौ इभेक्सन खालामनांगौनि होस्रांनांगौनि दाबि खालामदोंमोन फंसे खोथाजों बुंनांगोन जे हाखौ आरो थामोनथाखौ रैखाथि खालामनो थाखायनो सोमावसारनाय जादोंमोन कार्बि आंलंआव थिग बेखौ सोनारनानैनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो जेराव हाग्रामा महिलारि थामहिनबा बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा जेराव थांनाय बिसायख'थि सिगांनिफ्रायनो हानि पाट्टा एबा हा पाट्टा होनायनि थाखाय बाथ्रा होदों एबा खोथा होदोंमोन थिग बेबायदिनो दायो हा पाट्टा होनाय जानुवारि खालारनि 2026 मायथाइनि जा जानुवारि खालारनि 10 एबा 15 खालारनि गेजेरावनो हा पाट्टा होनायनि बाथ्रा बुंदों बे हा पाट्टा होनाय बाथ्राखौ लानानैनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंदों गावनि स्वार्थनि थाखाय राजखान्थिनि स्वार्थनि थाखाय हानि पाट्टा होबा जानाय नङा ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौ आबुङै रैखाथि होनानै नेम खान्थिफोरखौ फालिनानैसो हानि पाट्टाखौ होनांगोन होनना बुंदों जुदि आयेननि बेरेखायै जुदि हानि पाट्टा होयोब्ला अब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ गोख्रों होबथागोन होननानै बे समाव बाथ्रा बुंदों जेराव हानि थाखायनो कार्बि आंलंआव दिनैनि बे जाथाया जानो मोन्दों हानि थाखायनो दिनै जिउ जोबनाय जाथाया जादों हानि थाखायनो दिनै न' बां सावनाया जालांदों कार्बि आंलंआव कार्बि सुबुंफोरा गावनि थामोनथाय हा हुखौ रैखाथि होनो थाखाय दिनै गोख्रों सोमावसारदों बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिटिसि काउन्सिलाव जुदि गोसो बायदियै राजखान्थिनि स्वार्थआव गावनि स्वार्थआव गादिनि स्वार्थआव जुदि हानि पाट्टा होयोबा बेखौ गोख्रों होबथानो थाखाय खामानि मावगोन दुलाराय बर' फरायसा आफादा बे समाव मख'नांगोन हाग्रामा महिलारि बिथाङा मुस्लिमनिफ्राय लानानै मोनफ्रोमबो हारि माहारिफोरनो हानि पाट्टा होनायनि बाथ्रा बुंदों नाथाय हा पाट्टा होनायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया होननानै बे समाव बाथ्रा बुंदों दिपेन बर' बिथाङा नाथाय आयेन बायदियैसो होनांगोन जाय सुबुङा मोनथावा बिथांमोननो जुदि हानि पाट्टा होयोब्ला अब्ला बेयाव गोख्रों सोमावसारनाय जागोन होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा बे समाव एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गोख्रों बाथ्रा फोरमायदों बे समाव आरोबाव मख'बावनांगोन दि जोंनि बिटिआर एबा बिटिसि ओनसोलाव 1,50,000 बांसिन ट्राइबेल बेलेन्स ब्लकआव नन ट्राइबेल सुबुंफोरा बे समाव आयेननि बेरेखायै दखल खालामनानै दङ बे दखल खालामनानै थानायखौ माब्ला जोंनि बिटिआरनि एबा बिटिसि रायजो राजाफोरा एबा बिटिसि रायजो राजाफोरनि मेगनाव आरो गोसोआव बेरखांफैगोन जेराव लाख लाख बिघा दखल खालामनानै दं जोंनि बिटिआर ओनसोलावबो बेफोर मोनफ्रोमबो बाथ्राखौ लानानैनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा आथिखालनि बिटिसिनि सिएम हाग्रामा महिलारि बिथांखौ गोख्रों बाथ्रा बुंदों जुदि गावनि स्वार्थनि थाखाय आरो आयेन बायदियै जुदि होआब्ला हानि पाट्टाखौ होआब्ला बेयाव गोख्रों सोमावसारगोन होनना बुंदों दानिया फैदो बिदिब्ला हाग्रामा महिलारि बिथांनि जा हानि पाट्टा होनाय बाथ्रा बे हा पाट्टा होनायनि सायाव माबायदि खेंफोरथि होदों जों बिथांनिफ्राय आबुङै खोनासंना लादिनि अकल राजनीतिक कारनाव भट बेंकनि स्वार्थआव जुदि सोरनोबा आयेन भंग खालामनानै जुदि हा होयोबा दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ जोङो गोख्रोङै गाबथागोन आरो जों मालाबाबो हास्थायनाय नङा मालाबाबो लुबैनाय नङा दानि सरकारा हा पाट्टा होथों जों वेलकाम खालामो स्पष्ट खोथा किन्तु रियेल इन्डियान सिटिजेन आरो 2003नि सिगां जायफोरा बनाफाइड सिटिजेन बनाफाइड सेटलार्स आरो इलिगेल एनक्रचार्स फरेन नेशनेलफोरनो जाहाथे मालाबाबो हा पाट्टा होआ बिटिसिनि मानगोनां चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिआव गोदानै सरकार फैनायनि उनाव हा पाट्टा होनो बिथाङा नागिरदों आरो जायफोरा हा गैजाया जायफोरनियाव हानि डकुमेन्टस गैया बिथांमोननो हा पाट्टा होनो नागिरनाय जि रिजलिउसन डिसिसन बेखौ जों वेलकाम खालायो खारन थांनाय समावबो थांनाय सरकाराबो माखासे हा पाट्टा बिथांमोनाबो होनानै गालांदों किन्तु खोथाया जाहैबाय जे बिटिसिनि 6 सिडुलनि हाखौ होनो थांनायाव हा पाट्टा होनो थांनायाव जाहाथे बेयाव
बे खोथाया स्पष्ट जायो जे रियेल इन्डियान सिटिजेना सोर, प्रकृत भारतीय नागरिकआ सोर, आरो लोगोसेनो 2003 नि सिगां बेयाव ट्राइबेलजों लोगोसे बनाफाइड जायफोर सेटलार सिटिजेन्सफोर दङमोन, बेयाव एसामिस इन्डिजिनियासआनो जा गुबुन गुबुन हारि माहारियानो जा, खारन बिटिसि 6 शेड्यूलाव लिरनाय दङ जे ट्राइबेलनि अधिकाराबो प्रटेक्शन थागोन एज वेल एज नन ट्राइबेलनि अधिकाराबो बेयाव प्रटेक्शन थागोन। किन्तु खोथाया जाहैबाय रियेल भारतीय नागरिक 2003 नि सिगां जायफोरनि बिमा बिफाया दङमोन, आबै आबौआ दङमोन, आजै आजौआ दङमोन, दा फिसा फिसौआ दङ, बिसोरा हा मोननायाव जोंहा आपत्ति गैया। आरो बेलेन ब्लक जिखिनि ट्राइबेल बेलेन ब्लक दङ 19टा, बे बेलेन ब्लकआव जायफोरा प्रटेक्टेड क्लास, ट्राइबेलनि राइटआथ' थाखानांगोनखा। प्रटेक्टेड क्लास जि मोनब्रै हारि दङ बिथांमोनाबो बेयाव अधिकार दङ, गावसोरनि हानि डकुमेन्टस पाट्टाखौ बिथांमोना मोनगोन। किन्तु नियम आयेन आसाम लेन्ड रेभिनिउ रेगुलेशन एक्ट 1886 चैप्टार 10 बा आसाम लेन्ड पलिसि 2019 बेफोरखौ भंग खालामजोबनानै अकल राजनीतिक कारनाव भट बेंकनि सार्थआव जुदि सोरनोबा आयेन भंग खालामनानै जुदि हा होयोबा दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ जोङो गोख्रोङै गाबथागोन आरो जों मालाबाबो हास्थायनाय नङा, मालाबाबो लुबैनाय नङा। दानि सरकारा हा पाट्टा होथों, जों वेलकाम खालामो, स्पष्ट खोथा। किन्तु रियेल इन्डियान सिटिजेन आरो 2003 नि सिगां जायफोरा बनाफाइड सिटिजेन, बनाफाइड सेटलार्स आरो इलिगेल एनक्रचार्स फरेन नेशनेलफोरनो जाहाथे मालाबाबो हा पाट्टा होआ। बे खोथाखौ रायखांनाय लोगो लोगो साननानै लायो जे फरेन नेशनेल इलिगेल सेटलार्स बा इलिगेल एनक्रचार्स होनना बुंनाय लोगो लोगो जोंखौनो बुंदों नामा? बिथांमोनाबो स्पष्ट जानांगौ। जोङो गासै हारिखौ टारगेट खालामनो नागिराखै, खारन भारतआ मोनसे सेकुलार कान्ट्रि। भारतनि जे गासैबो खनायाव गासैबो माहारिफ्रा थाबोदों, किन्तु 6 शेड्यूलनि अस्तित्वखौ रैखा खालामनांगौ थाखाय, ट्राइबेल बेलेन ब्लकनि हाखौ रैखा खालामनांगौनि थाखाय, जोंनि जिखिनि पलिटिकल रिजार्वेशन, कन्स्टिट्यूशनल रिजार्वेशनखौ रैखा खालामनांगौनि थाखाय दिनै जों बे खोथाखौ स्पष्ट बुंनांदों आरो स्पष्ट नीतिजों दानि आथिखालनि काउन्सिला जाहाथे हा पाट्टा होनाय खामानिखौ मावो। कुनु कारनाव इलिगेल एनक्रचार फरेन नेशनेला इलिगेल भाबै आयेन भंग खालामनानै जाहाथे हा पाट्टा मोना, बिनि फारसे बयबो नोजोर होनांगौ आरो सरकारा बिनि दायित्व आरो बिबानखौ लानानै खामानि मावनांगौ। अब्लानिया रायजो राजाया बयबो वेलकाम खालामगोन। दा बेखायनो कार्बि आंलंनि जि जाथाय, बे जाथाया गावनि हारिनि ट्राइबेलनि 6 शेड्यूलनि अस्तित्वनि खैफोदखौ मोनदांनानैसो जादों। खारन बिथांमोना बुंदों दिनै कार्बि आंलंआव 10 लाखनि खाथि खाथियाव पपुलेशन दं, बिनि मोनसे समाव 70-75% दिनै कार्बि आंलंआव कार्बिफोरनि पपुलेशना 35%आव फैबाय। आरो कार्बि आंलंआव बर'फोरबो दङ। 45,000 50 बोसोरनि सिगाङावनो दिनैबो 45,000आवनो दङ। बर' ट्राइबेलफोराबो बेयाव बारायाखै। बेखायनो जोङो आसामनि रैखाथिनि बाथ्रा बुंनाय लोगो लोगो 6 शेड्यूलनि रैखाथिनि बाथ्राया फैगोन। 6 शेड्यूलनि रैखाथि बाथ्रा फैनाय लोगो लोगो गासै आसामनि ट्राइबेल बेलेन ब्लकनि रैखाथि, गासै बर'फोरनि आसामाव रायजो जानाय बिसोरनि रैखाथिनि बाथ्रा आरो 6 शेड्यूलाव रायजो जानाय ट्राइबेल माहारिनि बाथ्राया बेयाव फैयो। बेखिनि खोथाखौनो दिनै बुंबाय आरो फैबाय थानाय समाव कार्बि आंलंआव जाहाथे गोजोन सान्थि परिबेसा आरोबाव बाहाल जायो, बिनि थाखाय गासैबो हारि माहारिखौ सान्थिनि गेजेरजों खामानि मावनो थाखाय जों खावलायबाय। गोजोन्थों।